दिनै गुबुन हारिफोरजों मोजां जानो थाखाय मोनद' हारिखौ एसटि खालामनो नागिरदों जौगानाय हारिखौ आरो बुंबावो बिटिसि आवसो जाग्रोनांगोन बे हारिया एसटि जायोबा जोंहा सासेबो एमएलए थानाय नङा रायजोफोर सासेबो एमपि थानाय नङा साख्रि बाख्रिया मोननाय नङा जोंनि मानसिफ्रा बिथांमोना बेसेबांबा जौगानाय दिनै आहमफ्रा राजबंशीफ्रा आरो दिनै बेबायदि समाव बिथांमोना बुंदों एसटि बिथांमोना जानांगौ जेरैखि जाया চ্যালেঞ্জ जोंनि मानसिफोरजोंसो চ্যালেঞ্জ জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত বিপেফ দল হিচাপে কোনো মানা নাই বা অবজেকশন কৰি পেলাই অহা নাই সাপোর্টহে কৰি পেলাই আহিছোঁ আমি खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे रिपर्ट्सफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर माखासे सम सिगां आङो भिडिअफोरखौहाय हगारनो हायाखै मालाबानि समावहाय आंहा समनि आंखाल जायो सम मोनना जायो आङो नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय आंनि सायावहाय माखासे भाइरेल भिडिअ ओंखारदों दा बेखौहाय आं जेबो साना माखासे मानसिफ्रा आंखौ मेगन खानानै नायनो हायियावहाय नंखाय दाय जाबसिननानैहाय दाय साजायनो नागिरनायसो आङो नुनो मोनदों मानोना भिडिअ फुटेजआ आंनावसो दङ रायजोफोर आं बेखौहाय जेबो साना ज' रायजोफोर जों दिनैहाय सावरायगोन नैबे सानै लिडारफोर प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सार दा बिसोरनि गेजेरावहाय थांनाय 17 बोसोर आरो 5 बोसोर बे मोननैनि गेजेरावहाय खामानि मावनाया मा फारागथि दङ बेखौसो आङो नोंसोरजोंहाय सावरायलायनाय जागोन जोङो बयबो मिथिगौ 17 बोसोरा बांसिन आरो 5 बोसोरा खमसिन 5 बोसोर नंबावासो कोविड-19 नि थाखाय 3.5 इयार्स यानी कि 3.5 बोसोर बेखौहाय इउपिपिएल सरकारा खामानि मावनो खाबु मोनबाय दा बिसिखिनिखौ मावनानै बिथांमोना जेननो गोनां जाबाय बेखौ जों बयबो मिथिगौ नाथाय दानिया फैदो रायजोफोर सिगांनि जे 5 बोसोरनि सरकार 3.5 बोसोरनि सरकार बिथांमोना सरकार दाखांनाय लोगो लोगो बिसोरो मोनसे गियान सोरां बिथांखि होननाय स्किमनि गेजेरजोंहाय फरायसाफोरनि थाखाय 5,000 करि अनसुंथाइ होनाय जोङो नुदोंमोन मदद खालामबोनाय बेनि उनावहाय जोङो मिथिगौ जे मोनसे बैसोमुथियारि स्किमनि गेजेरजोंहाय गाव गावनि हाखौहाय पाट्टा खालामनानै बा रेजिस्टार खालामनानै लानायनि अनलाइननि सुबिदाबो बिथाङा बानायनानै होबोदों दानिया बे हानि बेलायाव आं बेखौनो बुंनोसै रायजोफोर हा हुखौहाय रैखा खालामनो थाखाय हानि अनार जोंनि बर'निनो लिडार हाग्रामा महिलारि सारनि बिटिसि एकर्ड खालामनाय समावनो बियो लेन्ड ल अर्डारा फैखादोंमोन दा बेखौहाय हाग्रामा महिलारि सारासो रैखा खालामनांगौमोन आरो बिथाङा जोंनि हा हुखौहाय रेजिस्टार खालामनानैहाय होनांगौमोन नाथाय जोङो 17 बोसोरावहाय बिथांनि हा रेजिस्टार खालामना होनायखौहाय जोङो एसेबां नुनो मोनाखै बोसोरसेयावहाय बिथाङा 50,000 हा बेयावहाय रेजिस्टार खालामना होनायबो जोङो नुनो मोनाखै बोसोरसे नङा रायजोफोर 17 बोसोरावहाय 50,000 सुबुंनोहाय हा रेजिस्टार खालामना होनायबो नुवाखै दा बेफोरखौ नुनानैसो आंबो बुंनाय जायो रायजोफोर यानिके आंनि हायाबो रेजिस्टार नङामोन बेनिखायनो आंबो बुंनाय जायो दा बिनि बेलायावहाय आङो बेखौनो बुंनो सानदों हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय बेखौ बुंगोन आङो जे खामानिखौ हाग्रामा महिलारि सारा मावनो हायाखै बे खामानिखौहाय प्रमद बर' सारा मावदों आरो बिटिआर एकर्डआ जाहैबाय बिटिसि एकर्डनि आन्डारावहायनो एकर्ड जानाय मोनसे सुक्ति बियो बिटिसि एकर्डखौहाय थोजासे नङै नुनानैहाय बिटिआर एकर्ड सरजाबफादों बे सरजाबफानाया जाहैबाय सानजाहा सिमा बारायनाय नाथाय बे सिमा बारायनायाबो बिटिसि एकर्डआवनो बेखौहाय लिरनाय दंखायो रायजोफोर नोंथांमोना बिपिएफनि बिटिसिनि 2003 मायथाइयाव एकर्ड जानाय 10 फेब्रुआरियावहाय बिनि दफायावहाय 3.2 आवहाय फरायनानै नाय बेयावहाय लिरनाय दङ दा बे खामानिखौहाय हाग्रामा महिलारि सारा मानो मावाखै गं 94 था गामि सोसननांगौ दङमोन नाथाय बे गं 94 था गामियावहाय गंसेबो गामि सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा सोसनजायाखै
फैयै फैयै जोङो नुनो मोनबाय 3.5 बोसोर सरकार सालायनाया गासै 81टा गामिखौ सोसनबाय। दा 81टा गामि आरो गं 94टा गामि माइनास खालामोब्ला गं 13टा पेन्डिं जानानै थायो। दा बेखौहाय सोसननांगौआ बिटिआर एकर्डनि दारै बेखौहाय मावनो हायो आरो अलरेडि बेखौहाय बिटिसि एकर्डआवनो होखानाय दंखायोमोन दे बिसोरबो मावनो हायो नो डाउट। नाथाय बेखौहाय गोसो जानानै मावाखैमोन। मानो मावाखैमोन बेखौसो आं कुइसन खालामो। दानिया फैदो भाषानि बेलायावहाय जोंनि बर' रावनि बेलायाव बर' रावाव जोङो बयबो मिथिगौ बिटिसि सरकारा थांनाय 2023 मायथाइनि एकर्डनि गेजेरजोंहाय बर' रावखौहाय भारतनि 8 सारियावहाय सोसननानै दोनदों। इन्ट्रिल' खालामदों। नाथाय बेखौहाय इउज खालामनो हानाय जायाखैमोन। दा बे खामानिखौ बिथाङा मावनो हायाखैमोन। बेसेबां बोसोरनि उनाव मावगौमोन बेखौ जों बुंनो हाया। नाथाय गोदान सरकार फैनानै इउपिपिएल दैदेननाय सरकारा बेखौहाय आसामनि अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनो हानाय बे खाबुखौहाय मावनानै होदों। आरो बेल' नङा इउपिपिएल सरकारा सुपार 50बो लाबोदों। सुपार 50 जोंहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय आईएएस अफिसार ओंखारदों, डक्टर इन्जिनियार ओंखारदों। दा बेफोर सुबिदाखौहाय अब्ला बिटिआरखौ जुदि मोजां मोनाखैब्ला बेफोरखौ गासैखौबो लांफिनजोबदो। दा बेफोरखौहाय अब्ला गासैखौबो नाङाब्ला केन्सेल खालामफिनजोबदो। ना मा बुङो रायजोफोर? दानिया सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि खोथा फैदों। सिगां बिटिसि एकर्डआवहाय सेक्रेटारि यानिकि बेवहाय रेंक गैया। दा प्रिन्सिपाल सेक्रेटारि रेंक गोनां रेंक दङ। बेयावहाय पावारा बांसिन जाफैबाय। मानो पावारा बांसिन जाखो? बिटिआर एकर्डखौहाय बिटिसि एकर्डनि आन्दारावहाय एकर्ड खालामनायनि थाखाय बे पावारा बांसिन फैबाय। अब्ला जुदि नोंथांमोना बिटिआर एकर्डखौहाय मोजां मोनाब्ला नांस्रायाब्ला अब्ला प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौहाय सेक्रेटारियावनो दोनहरफिनदो। ना मा बुङो? आरो सिइअनिबो खोथा आङो खोनानो मोनदों। सिइअआव बेवहाय जेबो आं बुंनो होननानैबो साना। बेयो मोनसे कम्पानिसो। दा कम्पानिनि सायाव बियो सोनारो। बेखौ आंबो मोनथिगौ। चिफ एक्जिकिउटिभ अफिसार। दा बेनिखायनो आं सानदों आं एसेबां गोथौ थांनोबो सानाखै रायजोफोर। बेनिखायनो आङो बेखौसो बुंनो सानदों। आंबो दुखु मोनो जानला मोनला ससियेल मिडियायावहाय नंखाय बाखाय दाय साजायनानैहाय दाय जाबसिननो नागिरोब्ला आंबो दुखु मोनो। दिनै BKWACबो जादों बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय। सानजाहा जे बर'फोरनि बायजोआव थानाय यानिकि बिटिसिनि बायजोआव थानाय जायफ्रा रायजोफोर दङ बर' हारि बिसोरनि थाखाय आलादा काउन्सिल BKWACबो जादों। दा बिटिआर एकर्डआ जुदि मावफुंजायाब्ला बिटिआर एकर्डखौबो सहाय होलायाब्ला अब्ला बैफोरो गासैबो केन्सेल जाजोबगोन। बेखौहाय जोङो नुहुरो। ना बेखौनो लुबैखायो? माने हा हुनि बेलायावहाय बै माइनरिटि नन एसटिफोरनि खोथा फैदों। नन एसटिफ्रा जोंनि 19टा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायावहाय गासै 3 लाखनिबो बारा बेयावहाय मानसिफ्रा हा आवग्रिनानै दङ। बे हा आवग्रिनानै थानाय मानसिफोरखौ होखारनो थाखाय बिपिएफ पार्टियाबो केस होखादोंमोन। दा बिथांमोनाबो बेखौहाय होखारखानांगौमोन। दा बै थांनाय इउपिपिएल सरकारा जेब्लानाखि होखारनो नागिरदों बे समावहाय माखासे कासिक'त्रानि खखा पन्डितआ बेखौ बादा होदों। माखासे मानसिफ्रा बादा होनाय जोङो नुनो मोनदों। बेयो गासैबो पलिटिकेल लाबालाबनि थाखाय। अब्ला दानिया पइन्टआ फैदो हाखौहाय बिपिएफ पार्टिया फानखो ना इउपिपिएल पार्टिया फानखो? इउपिपिएल पार्टिया मानि खारनाव जेननो गोनां जादों आं नोंथांमोननो इन्ट्र'आवबो ससे होखाबाय। बेनि खारनावनो इउपिपिएल पार्टिया जेननो गोनां जादों। बे समाव फैदो डेभेलपमेन्टनि बाथ्रा।
न' लुनायनि बिल्डिं बानायनायनि स्कुल कलेज बानायनायनि बाथ्रा दा हाग्रामा महिलारि सारा सेक्रेटारियेट बानायदों नंगौ आंबो मिथिगौ बड'लेण्ड इउनिभारसिटि बानायदों बेखौबो आंबो मिथिगौ नार्सिं कलेज बानायदों आं बेखौहाय आंबो मिथिगौ मेडिकेल कलेज बानायदों आं मिथिगौ नाथाय गासिबो इनकमप्लिट जाजोबदों अब्ला 17 बोसोरनि गेजेरावबो जुदि बेफोरबो इनकमप्लिट जादोंब्ला अब्ला 3.5 इयार्स सरकार सालायनाया मा खामानि मावनो हानाय बेखौबोथ' एसे सानदो दानिया दिल्लीयावहाय बड'लेण्ड महाउत्सव खालामहैनायनि उनावहायनो जोङो दिल्लीयावहाय नुनो मोनदों मोनसे बर'नि नेरसोन 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारि सारा मोनसे बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायनानै दोनबाय दिल्लीयावहाय बेखौ आंबो गनायो आरो आंबो गाज्रि होननानै बुङा नाथाय बेफोर खामानिया गावनि हा हुखौहाय रैखा खालामखांनायनि उनावसो दा नोंहा जुदि हा थानो थाखायनो जायगायानो गैयाब्ला जोंनि हाखौनो सोरबाया सेदोंब्ला अब्ला बेखौहाय रैखा खालामग्रोनायासो गिदिर खामानि बेसो हारिनि खामानि दा बेफोरखौहाय सानना लासे बहाबा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनाय बहाबा हटेल बानायनाय बहाबा दालां बानायनाय बेखौल' नायनानै जाया दा बेखौसो साननानै आंबो भिडिअ बानायो दिनै जोंबो नुदों गोरोन्थिफोरखौहाय नुवाखै नङा नुदों दा बेफोरखौ नुनानैसो आंबो ना भिडिअखौहाय बानायो दा आंबोथ' ओरैनो जानला मोनला बानायाना आरो सोरनिबा भिडिअ बानायखांनायनि उनावहाय बिथाङा मा बुंदों बेखौ नोजोर होनानैसो आंबो भिडिअखौहाय बानायो नङाब्ला आं जानला मोनला बानाया दा दिल्लीनि मोनसे भारतनि राजधानि बायदि जायगायावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनायनिफ्राय बै बड'फानि मुसुखाखौहाय लुनाया मोजांसिन जाखो ना बड'लेण्ड गेस्ट हाउसआ साबसिन जाखो बड'फानि मुसुखाखौ लुनायजों लोगोसे हारिनि सिनाखिया बेयाव बेरखाङो सारा मुलुगनि मानसिफ्रानो फैनानै बेखौ नायलांगोन नाथाय नोंनि गेस्ट हाउसखौहाय मोनथिनाय नङा मिथिबाय दा रायजोफोर बेंगालुरुआवहाय गेस्ट हाउस दं होननानै बुंदों बेंगालुरुआवहाय गेस्ट हाउस गैया हासो दङ बे बेंगालुरुआवहाय मात्र हा नेग्रा सिकिउरिटिनि थाखाय 2 फ्ल'रनि फिसा बिल्डिं बानायनानै दोनदों बेल'सो दङ बेयो गेस्ट हाउस नङा ओरैनो नंखाय बाखाय माबा मोनसे जुजिथाबनानै दाय जाबसिननानैहाय साजा होनो साननो नाङा मानसिखौहाय बेखायनो आं जोबनायाव बेखौनो बुंनोसै एसेबां बुंनांगौनि गोनांथि गैया साख्रि बाख्रिनि बेलायावहाय आं जेबो एन्सारबो होनांगौ होननानै साना आरो एन्सार मोननोबो दालुबै जायफ्रा साख्रि मावनो गोरों बिथांमोना साख्रिखौ मावखायो आरो जायफोरा साख्रि मोननायनि मा होनना बुङो क्वालिटिया दंखायो बिसोरो मावखागोन आरो एनडिएफबि नि रिहेबिलिटेसननि समावबो बिदिनो जादों जे जायफ्रा फोरमान बिलाइखौ होबाय बिथांमोना मोनबाय जायफ्रा फोरमान बिलाइखौहाय होजोबनो रोङाखिसै बिथांमोना पेन्डिं जानानै थाबाय हयथ' मोनबावगौमोन नाथाय सरकारा बायबाय दा उननि समाव मा जायो बेखौहाय समासो दिन्थिसिगोन जोबनायाव आयं नोंथ' जोंनि गामि साखाथिनिनो थांलाय फैलाय 100 बार 200 बार जों खालामलायनो हायो आरो बाजार गंसेयावनो जोङो मोखां नायलायनाय नुलायनाय नों आंखौ सिनायाखैमोन जानो हागौ दा सिनायबाय नुबाय बेनिखायनो आङो नोंनि बुंनायखौबो आं गाज्रि मोना आंखौबो नोङो बेबायदि गोसो गाज्रि लानानैहाय बेबायदि अलखदाव खोख्लैनो होननानै दासान आंबो गोसोआव दुखु मोनो मानोना जोङो जों बर' हिसाबै जेब्लायबो मोजांखौ नाजायो आरो आंबो मोजां जाजानो लुबैयो जोंनि बर' हारिखौहाय सोर लिडारा मा मावदों मा मावाखै बेखौ आंबो नोजोर होबोबाय थादों आरो नायबोदों दिनैनिल' नङा आंनि भिडिअ बानायनाया थांनाय इउपिपिएल सरकारनि सिगांनिफ्रायनो आङो पलिटिक्सनि भिडिअखौहाय बानायो नाथाय नोंसो नायसनाखैमोन जानो हागौ आरो जाय सुबुङा नोंखौ स्टेटमेन्ट लादों बे इउटुबारा सोरनि जानानै भिडिअ बानायो बेखौ आं मोजाङै मिथिगौ अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि